Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ खुलुमबाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाबाय आङो सिबि सफायाव थांनो नागिरदों। स' नोंथांमोना जुदि आं भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मानो थुदो बिदिब्ला बिदिखौ स्टार्ट खालामसै। चलो फाइनालि सफायाव सफैबाय जोङो लोगोफोरनै। Hours later. 지라이나 할래만 내가 버리지 꺼봐도 이건 다 지라이나니 반틀이야. 예, 반대. जोङो न'आव फैफिनबाय लोगोफोर। Thank you so much आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय, थाबैनो लोगो मोनसिगोन। बाय बाय।